I am coming back my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दानि माखासे सोलिफुबाय थानाय फेसबुकआव खालि जोंनि बर'नि माखासे ससियेल मिडियायाव खालि गोसोथोलायनायल' आगारबाय थायो फाग्लासो जासिगोन मा जाबावगोन बे जोंनि बर'फ्रा मालायफ्रा मोनसे टेलेन्टेड लानानै मोनसे कन्टेन्ट लानानै मोजां भिडिअ आगारो जोंना माबा सोरजोंबा गोसोथोलायनाय माबा सोरजोंबा खुदुमलायनाय सोरजोंबा आइ लाभ इउ होनलायनाय माबा बायदि रोखोम जाजासो नुलाबायग्रा जाबाय मा जाबावगौ जोंनि बे बर'नि फेसबुकआ इसोर सोरबा बिदानि सोरबा बिब'नि सोरबा बिबथैनि सोरबा बिमानि सोरबा बिफानि खुनु रिसपेक्टआनो गैला मा जाबावगोन हे सोर एसे बुजिना नायदोब्रा फेसबुक सालायग्राफोर मा असदा नागारग्रा जालांखो सोरबाखि गोसोथोनायखौल' नागारबाखि सोरबा ससियेल मिडियायाव गोसोथोलायनाय आगारो सोरबा बिदि लासिं बासिं एसे गावखौनो बुजिनानै नाय आंथ' बेफोरबायदि आगारनांगौबाथ' बे बाहारावनो ओंखारनो हानाय नङा आंथ' नोंथांमोनखौ माखासे बुजिनो थाखाय एसे गियान जानो थाखायसो माखासे आंनि बे इडुकेसन चेनेलाव माखासे बुंफोरना होयो नाथाय आंबो नोंथांमोननिखौ नुनानै एसे सोलायनोसै सानबाय कन्टेन्टखौ नाथाय नोंथांमोना एकदम माबा जाथारै माबा असदासो आगारग्रा जालांगासिनो खालि माने लाभ स्ट'रिल' खालि लाभ स्ट'रि माबा कमेन्टफ्रावबो हाय हेल' बाराबा गोसोथोलायसिगोनसो फेसबुकआवनो मालाय गोसोथोलायनाय गावबागाव वाट्सएप बा फनफ्रावसो माबा मेसेजफ्रावसो बिदि माबा खालामलायो माबा ससियेल मिडियायाव गासिबो मिथिलायनांगौ आरो गोसोथोलायनानै फाग्लासो जागोन गुबुनबो जाथिफ्रा नायबा मा साननांगौ जाखो सोरबाफोर बे भिडिअखौ नुदोंब्ला शेयार खालामना हो फाग्लासो जागोन बिदि बे बर'फोरजों बिदि जायो सोरबा गावखौनो माने सनमान दोनै एसे खालामना लानाय जादों एसे बुजिना नाय नोंथांमोन लासिं बासिं आंथ' लाजिनायसो मोनबाय बिदि जानाङा फाग्ला गासिबोथ' फरायनाय गोजा गासिबो नुयो सोरबाथ' गामिनि माखासे मादै आदैमोनाथ' नुबाव नोंसोरखौ आइया मासे जारा गथ' मासे फाल्थु गथ' नोंसोरनो बिदि बुंजागोन आंथ' नोंसोरनि थाखाय मोजांसो बुंदों आंनि बुंनायाव नोंसोरो खर' गुदुं जायोबा जादो जायाबा थादो आं हले बुंग्राल'सो नोंथांमोनखौ मोजां खालामनोसो सानो नोंथांमोना आरो गाज्रिनि सायाव गाज्रि जानो गोसोबा जानो हागोन बेयावथ' आंलाय नोंथांमोनखौ हमथानो हानाय आंनावथ' सक्ति गैया आरो नोंथांमोना आंनि बुंनायखौ मोजां मोनोबा मोजां आरो आंनि बुंनायखौ मोजां मोनाबा नोंथांमोननि गोसोबादि लागावखाना ना मा बुङो नोंथांमोननिसिम बिदिनो आरोना आङो सम मोनाखै भिडिअ लाना फैनो एबारनिफ्राय आं लाना फैबाय थासिगोन आरो आं दा एसे खामानि बेस्थ' जानानै दं नोंथांमोना आंनि बे बड'लेण्ड चेनेलाव नुगोन आं माने मोनसे गोदान प्लान लागासिनो मानसिया थांना थानो थाखाय मोनसे राहा लानांगौ आंहाबो जेबो गैथारा आंबो बाहेरायाव खामानि मावना जाग्रासो मोनसे सुबिदा खालामगासिनो आं दा न'आवनो नोंथांमोना मिथिलांगोन आरो नोंथांमोनाबो आंखौ नुनानै मावनो गोसोबा नोंथांमोनाबो मावलांनो हागोन दा बेनोसै आरो नोंथांमोननो बेखौनो एसे फेसबुकखौ नायनोनो हाला माने आरो सानैसो लोगो खोन्थाहरदों आदा फेसबुकखौनो नायनो हाला आङो एकदम माने फेसबुकखौनो माने लगइन आउट खालामबाय जाहैदों माने फेसबुकखौनो दानबाय जाहैदों ओरैबायदि माने नायबानो माने खरा गुदुं जाहैदों दा आदा नोंसो भिडिअखौ बानायना हो होननायखाय आंबो दा बानायना होबाय आरो नोंथांमोनाबो एसे बुजिनानै नाय गावखौनो माने अपमान खालामनासो लानाय जायो बांद्राय ससियेल मिडियायावसो सोरबा बिदि गोसोथोलायनाय गासिबो मिथिलायनाय गोसोथोलाय सोरबा सोरबा खुदुमलायनाय माबा सोरबा मा बिखा गोबालायनाय माबा अयथासार माने जाथावै माने फिल्मना फिल्मब्रा फिल्मनियाथ' हसावसो नङाना नोंसिना मा लकेलानो माबा फिल्मनि बादै रिलि खालामथार नागिरलायो गाजासो जागोन नोंसिना बिदिनो आरो ब्रेकआप जालायबा नोंसोरो गोदावजोबसिगोन बै सिख्लायाबो सोरबा गोसोथोनांगौबा नोंहा बिदि जानाय होननानै नोंस्रासो लासिं सिं जागोन आरो बै सेंग्राजों नोंहा बासिजानाय जागोन जि सेंग्राजों नोंसोर गोसोथोलानानै ससियेल मिडियायाव आगारदोंना जेब्ला नोंसोर ब्रेकआप जालायगोन बै बेलेग सेंग्रा लांगोन बा सेंग्रायाबो बै सिख्लाजों गोसोथोलायगोन अब्ला नोंसोरनि संसार जानाया लेथेर फेथेर गुलाय गुजाय जागोन आं हले मोजांसो बुंखायो आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनसिम दोननाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो हाजासे नोंथांमोना आंखौ अनोबा शेयार खालाम आरो बे सोरां लामाया सोरांबाय थागोन नोंथांमोननि गेजेराव आरो फैगासिनो साननैसोनि गेजेराव गोदान टपिक होमबा बाय